खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 जुलाइ 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। जायखि खामानि मावामानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। जायखि खामानि मावामानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गियाननि आंखाल जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। कन्या राशि गिबि हांखो फ थ
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जालांनोबो हागौ आरो सोरजोंबा थगायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थानांनो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानानै गोबां खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन समाजाव मान मोननो हागोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ गोजोननाय फैगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनदेरनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ दिनैथि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो समाजावबो मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ दिनैथि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मुलाम्फायाबो बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ
बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।